आर'नाइ 5G YouTube चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम दिनैनि गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअआनो जाहैबाय आसाम अरुणोदय 3.0 नि सिलेक्शन प्रसेसनि बागै आं नोंथांमोननो मोनसे बिग आपडेट लानानै फैदों। जाय बिथांमोना अरुणोदय 3.0 आव एप्लाइ बानायनो होननानै सानदोंमोन, बेनि एप्लाइनि फर्म फिलआप बानायनाया जागायबाय। दिनै 15 डिसेम्बरनिफ्राय बे अरुणोदय 3.0 नि सिलेक्शन प्रसेसा जागायबाय। नोंथाङा बे 3.0 आव गावबागावनि नामखौ नोंथाङा बोरै सोसननो, आङो बेनि आपडेटखौ होगोन। लोगोसे जाय बिथांमोना गोदानै 3.0 आव एप्लाइ खालामनो सानदों, नोंथांनो मा मा डकुमेन्ट नांगोन, इलिजिबिलिटि क्राइटेरिया मा थानांगोन, नोंथांनि बैसोआ बेसेबां जानांगोन, बेफोरनि ए टु जेड आपडेटखौ होगोन। लोगोसे जाय बिथांमोना आगोलावनो 1.0 आरो 2.0 जुदि नोंथाङा बानायनानै दोनदोंब्ला नोंथाङा आरो फिन खेबसेबाव गोदान बानायफिननांगोन नामा, बेनि नोंथांमोननो आङो बिग आपडेट नैबे भिडिअनि गेजेरजों होगोन। जुदि नोंथाङा इन्टारेस्टेडबा भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट, डिटेल स्किम, डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। गिबियावनो जोङो नायग्रोगोन अरुणोदय 3.0 आव माबायदि इलिजिबल जागोन नोंथाङा, नोंथांनि बैसोआ बेसेबां जानांगोन, जोङो बेनि आपडेटखौ नायनानै लाग्रोदिनि। दानिया जोङो बेयाव नैबे प्रायरिटि हाउस हल्डनि जोङो आपडेटखौ नायगोन। नोंथाङा अरुणोदय 3.0 नि थाखाय माबायदि सायख'जागोन, जोङो बेनि मोनसे बिग आपडेटखौ जोङो नायनानै लाग्रोदिनि। गिबियावनो बेयाव नोंथाङा अनलि वमेन, जाय बिथांमोना हिन्जाव मानसि, नोंथांमोना बेयाव मोननो हागोन आरो हौवाफोराबो मोनगोन। बेयाव नोंथाङा दिव्यांगन जानांगोन। नैबेयाव फार्स्ट प्रायरिटिखौ होदों हौवा थैजानाय, नोंथांनि बैसोआ बेयाव 45 बेखिनि नोंथांनि बैसोआ जानांगोन। आरो दिव्यांगन जाय बिथांमोना फिजिकेलि हेन्डिक्राफ्ट, नोंथांमोना मोननो हागोन। खाना खुजा लेंग्रा नोंथांमोना जुदि हौवा मानसिब्लाबो मोननो हागोन, नाथाय बेयाव बैसोनि बाथ्रा मख'नाय जायाखै। आरो डाइभर्स वमेन, जाय बिथांमोना डाइभर्स जाबाय, नोंथांनि बैसोआ जुदि 45 प्लास बा नोंथांमोना मोननो हागोन। डाइभर्स माने हौवाफोरजों गारजानाय बा बेफोरबायदि प्रब्लेम नोंथांमोना जुदि बेयाव गोग्लैयो, अब्ला नोंथांमोना नैबे 45 बोसोर नोंथांनि बैसोआ जानांगोन, अब्ला नोंथाङा मोननो हागोन। आरो नैबे AAY कार्ड जायनियाव दङ, बेयाव बिथांमोना मोननो हागोन, वमेन जानांगोन। नैबेयाव हाबा जायि हिन्जाव, बिनि बैसोआ जानांगोन 45। आरो नैबे मोनसेया जाहैबाय बृद्धा आश्रमाव थानाय, जाय बिथांमोना थायो, बेफोरबायदि मानसिया मोनगोन। आरो नैबेयाव जाय न'खरा 2 लाखनि गाहायाव खामायो, बे मोनगोन। आरो नैबेयाव नोंथांमोना नुनो मोन्दों जाय मानसिफोरा बिबायनानै जायो, बेफोरबायदि केटेगरिनि मानसिफोरा नैबेयाव मोननो हागोन। नोंथांमोना बेखौ नायना लाबानो जाबाय। प्रायरिटि हाउस हल्ड जाय बिथांमोना बेफोरबायदि क्राइटेरियायाव गोलैयो, नोंथांमोना मोननो हागोन अरुणोदय 3.0 खौ। दानिया नोंथाङा रोखा जाबाय जानो हागौ बेनि इलिजिबिलिटि क्राइटेरियाखौ आङो सिगांनि भिडिअआवबो नोंथांमोननो आपडेट होखांबायमोन। दानिया बेयाव गोबां मानसिफोरा डाउट जानानै दं। 1.0 आव जाय बिथांमोना 1.0 आव जाय बिथांमोना बानायनानै मोनबोबाय दं, आरो 2.0 आव जाय बिथांमोना बानायनानै अलरेडि फैसा मोनखाबाय दं, नोंथांमोनाबो गोदानै बानायफिननांगोन नामा नैबे 3.0 आव? आङो दानिया बिनि आपडेट होनोसै। नोंथांमोना आरो फिन खेबसेबाव नैबे 3.0 नि थाखाय गोदानै आर'जलाइ गथायफिननो नांगोन। नोंथांमोना जाय बिथांमोना 1.0 आरो 2.0 आव एप्लाइ बानायनानै नोंथांमोना रां मोनबाय दं, नोंथांमोना 3.0 नि थाखाय गोदानै नोंथाङा आर'जलाइ गथायफिननांगोन। दानिया जोङो आर'जलाइखौ बोरै गथायगोन, जोङो बिनि आपडेटखौ नायनि। 15 तारिखर পৰা 21 আৰু কৰবাত 28 তাৰিখলৈকে আমাৰ সমষ্টিয়ে পুলিং বুথে গাঁও সভা অনুষ্ঠিত হ'ব। এই গাঁও সভাবিলাকৰ মাজেদিয়ে আমি ৰাজ্যখনত তৃতীয় যিটো অৰুণোদয় 3য় সংস্কৰণ বুলি আমি কওঁ, তাৰ হিতাধিকাৰীসকল আমি নিৰ্বাচিত কৰিম। ইয়াৰ ফলত আমি 2 ধৰণৰ মহিলাক নিৰ্বাচিত কৰিম। এটা হৈছে যিসকলে পুৰণা অৰুণোদয় পাই আছে, তেওঁলোকে নতুনকৈ অৰুণোদয় পাব যোগ্য হয় নে নহয়, তাৰ বিষয়ে আমি বিচাৰ আৰু বিবেচনা কৰিম। অৰ্থাৎ কোনোবা যদি কাৰোবাৰ ঘৰত এই সময়ছোৱাত চৰকাৰী চাকৰি হৈছে, আৰ্থিক অৱস্থাৰ উন্নতি হৈছে,
তেতিয়াহ'লে তেওঁলোকে অৰুণোদয় তৃতীয়টোৰ বাবে তেওঁলোক হিতাধিকাৰী হিচাপে নাথাকিব। সেইকাৰণে যিসকলে আগতে অৰুণোদয় পাই আছে তেওঁলোকেও নিজৰ নাম যদি ভৱিষ্যতে অৰুণোদয় পাই থাকিব খোজে গাঁও সভাত উপস্থিত হৈ নিজৰ নাম তেওঁলোকে তালিকাভুক্ত কৰিব লাগিব। আনহাতে আমি আকৌ যিসকলে কেতিয়াও অৰুণোদয় পোৱা নাই তেনেকুৱা অৰুণোদয় নোপোৱা প্ৰত্যেকটো সমষ্টিতে আমি 10ৰ পৰা 12-13 হাজাৰলৈকে আৰু নতুনকৈ আই মাতৃসকলক আমি অৰুণোদয়ৰ কাৰণে নিৰ্বাচন কৰিম। অৰ্থাৎ যোৰহাট সমষ্টিত মৰিয়নি সমষ্টিত আগতে যদি 27,000 মহিলাই এই আঁচনি পাই আছিলে অহা 15ৰ পৰা 28 তাৰিখৰ ভিতৰত আমি 40,000 একোটা সমষ্টিত আমি অৰুণোদয় আঁচনিৰ বাবে হিতাধিকাৰী নিৰ্বাচন কৰিম। সেইবাবে আমাৰ যিসকল আই মাতৃয়ে আগতে অৰুণোদয় পাই আছে নতুনকৈও পাই থাকিব খোজে তেখেতসকলেও যাতে নিজৰ নাম আকৌ এবাৰ হিতাধিকাৰী হিচাপে সন্নিবিষ্ট কৰে আৰু যিসকলে কেতিয়াও অৰুণোদয় পোৱা নাই কিন্তু ঘৰত এখন ৰেচন কাৰ্ড আছে তেওঁলোকে যাতে নিজৰ নাম অৰুণোদয় তালিকাত সন্নিবিষ্ট কৰিব পাৰে তাৰ কাৰণেও চৰকাৰে 15 তাৰিখৰ পৰা 28 তাৰিখলৈকে যি সুবিধা আগবঢ়াইছে সেই সুবিধা গ্ৰহণ কৰিবৰ বাবে মই সকলোকে অনুৰোধ জনাম। दानिया जोङो नायगोन अरुणोदय 3.0 नि थाखाय नोंथाङा गावबा गावनि मुंखौ बोरै सोसननो नोंथाङा गावबा गावनि मुंखौ सोसननो थाखाय दिनैनिफ्रायनो 15 डिसेम्बर दिनैनिफ्रायनो गावहबा लागोन नोंथाङा बे गावहबायाव बाहागो लानांगोन लोगोसे नैबे अरुणोदय 3.0 नि मेन सिलेक्शन प्रसेसआ जाहैबाय बेयाव 4 मेम्बार बासिना होनाय जादों ब्लक लेभेलनिफ्राय बे मेम्बारफोरा नोंथांनि गासैबो डाटाखौ सार्भे खालामगोन जुदि सार्भे खालामनायाव नोंथांनि क्राइटेरिया मिलायोबा नोंथाङा मोननो हागोन। दानिया नोंथाङा बेयाव डकुमेन्ट नोंथाङा मा डकुमेन्ट नांगोन अरुणोदय 3.0 आव एप्लाइ खालामनो डकुमेन्टखौ नोंथाङा बेयाव आधार कार्डनि गोनांथि जागोन पान कार्ड आरो मोनसेयानो जाहैबाय रेशन कार्ड मोस्ट इम्पर्टेन्ट डकुमेन्टआनो जाहैबाय रेशन कार्डआ नोंथांनियाव थाथारनांगोन रेशन कार्ड गैयाबा खिन्थु नोंथाङा अरुणोदय 3.0 नि नोंथाङा लाभखौ मोननाय नङा। नैबेयाव नोंथाङा आधार कार्ड पान कार्ड डमिसाइल बैंक एकाउन्ट बैंक पासबुक फट' मबाइल नाम्बार रेशन कार्ड इनकाम सार्टिफिकेट सेल्फ डिक्लारेशन फर्म नैबेयाव आइडेन्टिटी कार्ड भटार आइडि कार्ड एज प्रुफ बेफोरबायदि नोंथाङा डकुमेन्टखौ होनांगोन। नोंथाङा बेबायदि अरुणोदय 3.0 नि थाखाय इजियावनो सायख'जागोन जुदि नोंथांनि गासैबो इलिजिबिलिटि क्राइटेरिया मिलायोबाथाय। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।